আমাৰ এই মিটিঙৰ ভিতৰত ভেনুত ভৰাই দিব নালাগে গাড়ীখন আৰু আমাৰ যিমানখিনি ৰাইজে UPPL দলৰ শুভাকাংক্ষী চবে ইয়াত যিমান উপস্থিত হ'ব পাৰিলে আপোনালোকক অনুৰোধ জনাইছোঁ। हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर बे आंनि भिडिअआनो जागोन जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL नि बानजायनायाव जोंहा UPPL मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि जानो थांगासिनो आरो बेजों लोगोसे बरायनाय हाबाफारि जागोन जोङो बेयाव बरायनाय हाबाफारियानो जाबाय जोंनि BTR नि आगुनि CM बिथां बर' बिथाङा दिनै रायजो सभानि MP जाहैबाय आरो बिथांखौनो दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL हानजानि जानानै बिथांखौ बरायगोन आरो लोगोसे जे आगुनि फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ दिनै UPPL हानजायाव बिथाङा जयनिं जागोन आरो बिथांजों लोगोसेनो गोबां सोद्रोमाफ्रा दिनै बेयाव जयनिं हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिनिनो हाबाफारि आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना आंजों लोगोसे खोनाबाय थागोन जोंहा नै बेयाव नै मन्त्रि समस्तिनि इयुथनि नै बिथाङा जिन्दाबाद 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 दायो जोङो जोंनि BTR नि आगुनि CM मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे दिपेन बर' सार बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाबोगोन जोंनि नैबे पेन्डेलसिम आरो जोंहा बेयाव गासै मोनबा समस्ति लानानै गोबां सोद्रोमाफोरा UPPL नि भटार्स बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे दैदेनगिरि भटार्स आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर
অনুৰোধ কৰিছোঁ লগতে আমি এখন আৰু সম্বোধনা জনাইছোঁ আৰু আমাৰ বিটাৰৰ প্ৰাক্তন ইএম তথা UPPL দলৰ উপ সভাপতি সম্পাদক আমাৰ ডক্টৰ নীলোৎ চৰকাৰী ছাৰক নিজৰ পৰিচয় দাঙি দিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ ডক্টৰ নীলোৎ চৰকাৰী ইয়াৰ পিছত আমাৰ UPPL দলৰ মাইনৰিটি চেলৰ সভাপতি নজৰুল ইছলাম ছাৰ একেদৰে চিনাকি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ একেদৰে এখন আৰু আমি সম্বোধন হৈছোঁ ইয়াৰ পিছত আমাৰ বিটাৰৰ প্ৰাক্তন ইএম তথা MCLA ডাঙৰ বড়ো ছাৰ একেদৰে চিনাকি ল'বলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ Eugene Proper long left. Eugene Proper long left. Promote Boro Zinda.